साइन्सनि गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननो दैज्लां बोथोरनि आबादारि बिथांमोननि आबाद जोबनाय हाल जांख्रा बे हाल जांख्रानि सोमोन्दै नोंथांमोनजों जोङो मिन्थिलायनि आरो बिथांमोननि जिथु हाल जांख्रानि सायाव बिथांमोननि नेमखान्थिफोरखौ जोङो नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों मिन्थिना लानि। दा बे समाव आङो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर बुराबकत। बे बुराबकत गामिनि सासे आबादारि बिथाङा नैबे आसार दानाव दिनै आसार दाननिफ्राय गायै दिनै जोबथा बिथांनि माइ गायनाय। बे माइ गायनायाव गोबां रायजो राजाफोरखौ लानानै गामिनि न'खरनि गोबां सुबुंखौ लानानै बिथांमोना दिनै आबाद जोबनायनि मोनसे हाल जांख्रा खुंदों। बे हाल जांख्रायाव जोङो बिथांमोननि हाल जांख्राया बोरै सोलिदों आरो देग्लायनि दैज्लां बोथोरनि माइ गायनाय आबादारिफ्रा बे देग्लायनि आबाद मावनायखौ माबायदि गोजोननाय मोन्दों थारैनो बिनि सायाव जोङो मोनफा मोनफा मिथिना लानि। बे जाबाय जोङो नैबे खोथिया रानबाय थानायखौ नुनो मोन्दों, बिथिं हालौबाय थानायखौ नुनो मोन्दों। गोबाव समनिफ्राय जोङो आबाद मावगिरि बिथांमोनखौ नांगोलजों हालौनाय मोसौजों हालौनायखौ नुनो मोनबाय थायो। नाथाय दिनैनि दिनाव बे मोसौजों हालौनाय माखासे नुथायखौ बा मोसौजों हालौनायखौ बारा नुनो मोना। बेनिखायनो नैबे समाव जोङो मोसौजों हालौनाय नुनो मोन्दों। जेला मोसौनि हालौग्रा बिथांमोननि खाथि थांनानै जोङो माखासे बाथ्राखौ जोङो नायनि बा हालौनायखौ नुनि। जिहेथु दिनै हाल जांख्रानि गेजेरजों बिथांमोना गोबां ज' दुब्लि फोथाराव जोङो माइ गायनाय, हालौनाय, खोथिया फुनाय, आलि दाननाय बेफोरखौ नुनो मोन्दों। थारैनो जोङो केमेरा पार्सन बिथांखौ मोजाङै जिहेथु हालौनायनि नुथायफोरखौ जों दिन्थिफुंनो खावलायदों। बे जाबाय हालौगासिनो मोसौजों हालौनाय। जोङो दानि फोथारफ्राव दानि जुगफ्राव जोङो माखासे हालौनायफोरखौ जों नुनो मोना, नांगोलजों हालौनायखौ नुनो मोना, ट्रेक्टरफोरजों हालौनायखौ जों नुनो मोनो। हयथ' नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ हाब्रु गेजेराव हालौनाया बेसेबां खस्थ' जायो आरो बेसेबां मेहनत नांगौ। थारैनो बे समाव जोङो नोंथांमोननो मोनफा मोनफा मिथिहोलांनो नागिरदों। बे समाव जोङो नैबे दिनै आबादनि बिगोमा बिथांजों माखासे बाथ्रा मिथिग्रोना लानि। बिथांनि दिनैनि जोबथा माइ गायनाय बिथांनि दुब्लियाव आरो हाल जांख्रा होननानै मिथिनो मोन्दों। बे हाल जांख्रायाव मा जगार लादों आरो बे हाल जांख्रा दिनै आबादखौ फोजोबनो मोननानै बिथाङा हयथ' माखासे गोजोननाय मोन्दों जानो हागौ। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआव जोंनि आबादारि आदाखौ गोसो गोरबोजों बरायग्रोना लानाय जाबाय। बे समाव दिनै नोंथांनि जिथु आबादा जोबथा देग्लायनि जिथु जोबथा दिनै जोबगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। बे समाव हाल जांख्राबो होननानै खोनानो मोन्दों। दिनै बे समाव नोङो मा बुंनो सानदों? आबादारि सासे सुबुं हिसाबै दिनै दैलांसे खस्थ' खालामबाय, दिनै जोबसिगोन, हयथ' नोंथांनि गोसोआव मा साननानै दं? गिबियावनो आं आंनि खुलुमनायखौ जासिबाय। प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि बयनिसिमबो दैज्लां बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। मोजाङै मोजां बे दैज्लां बोथोराव बयबो आबादखौ बे बोथोरनि आबादखौ मोजाङै गायनानै बयबो गोजोनै बयबो आबादखौ दिखोनो हायो। बेनिसिम गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिग्रोबाय। आरो बेसेसो बिगा आबाद मावदोंमोन देग्लाय? आं देग्लाय बारा गोबां मावाखै। आं गावनि सलिनो आन्थाखौ 10 बिगासोल' आबाद मावनाय जादों आरो। दा दिनै जे हाल जांख्रायाव मा रायजोफोरनो जाहोनो जगार खालामदों? जोंनि बर' समाजनि जा नेमखान्थि हिसाबै जोङो माइ गायजेननायखौ लानानै जेब्ला गायनाया जोबथायो अब्ला जों हाल जांख्रा होननानै बुंनाय जायो। बे हाल जांख्रायाव एक्सुवेलि हारसिं गायोबा एसे उसुबिदा नुयो। दा बेखायनो समाजनि रायजो राजाखौ बयखौबो हांख्रायोबा बयबो इन्टारेस्ट होनानै बा हाल जांख्राखौ जानो बा बयबो फुरथि खालामनो होननानै बयबो नुजाथि फैयो। दा बे हिसाबैनो आं रायजो राजाखौ लिंनानै बिसोरनो गायखांनायनि उनाव गैयाब्लाबो एसे आयजन खालामनाय जादों आरो। आयजन मा आयजन? हयथ' हारिमुफोर जानो हागौ बेयाव, जोंनि कालचार बर'नि माखासे हारिमु हिसाबै माने जोंनि जा बर'नि गोदोनिफ्रायनो जा गोदोनि हिसाबैथ' जोङो फिसिनाय जौ बिदै लोङोमोन। दा आधुनिक जुगाव फिसिनायखौनो होनजागोन, मा जानथा ना मा होनो, आंबोथ' बारा मोजां मिथिया। आंनि बिसिया जानथा संनानै दोनदों। बे जानथाखौनो दा दिनै एसेब्लाबो जोङो न'आव
दा माइ गायखांना थांनानै जिरायनानै एसे लाहैगोन आरो जों बाराद्राय नुवाबाबो आरो गोजोननाय थाबाय गोबां जगार खालामदों बेयाव जोङो आदाखौ सिनायखायो हिसाबै सासे LIC नि एजेन्ट बे आदाया हयथ' दिनै हाल जांख्रायाव बाहागो लाफैदों बिथाङाबो निस्सय दैज्लांनि दिनैनि हाल जांख्रानि गोजोननायखौ हयथ' लानो फैदों बे समाव मा बुंगोन नंगौ दिनै बैनायनि आबादा दिनै जोबनाय सान हाल जांख्रा बेखौनो आंबो दिनै सम गैयाब्लाबो दसे सम दरननानै आरो आंबो बे दैज्लां बोथोरनि माइ गायनाय हालेवनाय खदाल जावनाय बायदिसिना खोथिया रानना होनाय गासैबो खामानिखौ माने आंबो मोजां मोनो बेनिखायनो सम दरननानैबाबो आङो बैनायखौ सहाय होनो हिसाबै आंबो दिनै बाहाय दंफैयो सासे नोङो LIC नि एजेन्टखौनो होनगोन नामा औ नंगौ एजेन्टखौनो होनना बुङो आरो जोंखौ LIC नि सासे मोजां खामानि मावग्रा समाज सिबियारि समाजनि सायाव आरोना दा आबादनि सायाव बेसेबां नोंहा मोजां मोननाय दं बुंनो थाङोब्ला आबादारिफोरनि सायाव आबादारि माने आं आबाद मावनाय जिथु खामानि आं बेखौ आं गाज्रि मोना दिनै जोंनि प्राय मानसियानो आबाद मावनाय बा एसे आबादनि समाव खस्थ' खालामनायखौ गोबां मानसिखौनो आङो माने खमनिफ्राय खम नुलांगासिनो दं अबहेलाखौ नुलांगासिनो दं जोङो सिगांनि समफोराव जिथु आबाद मावनाय नुबा जोङो दैज्लां बोथोरनि जिथु जों ट्रेक्टरजों हालेवनाय बायदिसिनाखौ जों नुनोनो मोनामोन दा मोसौजोंनो जोङो बांसिन खेथिखौ जोङो दिखांना लानो हायोमोन आरो आं नुनायाव ट्रेक्टरजों जेसेबां जोंनि जिथु फोथारा ट्रेक्टरजों आबाद मावोबा ट्रेक्टरनि सायावल' जुदि जों सोनारोबा आं हालेवनायनिफ्राय एसे खमसिन माइखौ जोङो मोननाय नुयो आरो खम जायो आरो मानो होनोब्ला जोङो जे आलि जिं जिङाव जों ट्रेक्टरजों हालेवोब्ला मोजाङै हाया मोना जों मोसौखौबो जोङो बाहायनांगौ जायो आरो माने हालेवनायखौ नांगोलजों हालेवनायखौ जों बाहायथारनांगौ जायो आरो जोङो मै होनो हाया मै होनायखौ जोङो बाहायाब्ला जोंनि हाफोरा समान जाया दैया जेसेबां समानै खारसारनांगौ खारसारनो मोना बेयाव जों आबादखौ खम मोनो होननानै आङो सानो आरो माने खना खनला मोजाङै नाङा ट्रेक्टरजों फोनांजोबनो हाया उसुबिदा जायो हाया मोनजोबा बेखायनो जोंनि आबादा माखासे एसे खम जायो दुरबल जायो औ गोजोननाय थाबाय बे समाव जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आदाखौ लोगो मोननानै आरो माखासे गोनां बाथ्रा मिथिनो मोननानै गोजोननाय मोनबाय आरो जोङो दिनै हाल जांख्रानि माखासे हाल जांख्रा जाग्रा मोनदों नैबे हालौदों बे फंसे बाथ्रा मिथिनो दिनै हाल जांख्रानि हालौनायाव हयथ' गोबां गोजोननाय मोनदों गिबियावनो दे होबाय था जेबो नङा प्राइम 24 हेडलाइन्सनि आंनि अननाय सिबिनाय आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय जासिग्रोबाय लोगोसेनो 2021 मायथाइयाव जाबायदि आबाद मावनानै गोजोननाय मोनदों थांनाय बोथोरफ्राव बेफोरबायदि जोङो नांगौबायदि बोथोर मोनाखैमोन नांगौबायदि जोङो सुबिदायाव दै मोनाखैमोन देग्लाय नाथाय इसोरनि अननायावनो जोङो हाजासे सुबिदानि गेजेरजों जाहाथे मावनो हादों गोजोननाय थाबाय लोगोसेनो जोङो बे आबादनि गेजेरजोंनो गथ' गथायनि जाहाथे एसे एनै लेखा फरायनाय बायदिसिना जोङो सोंस'यो गोजोननाय थाबाय जोबोद मोजां खोथा बे समाव जोङो नैबे आदाया सासे बैसोगोनां सुबुं आबादारि बे आदायाबो बे देग्लायनि दैज्लांनि बोथोरनि सायाव बा आबादारि हिसाबै देग्लायनि बोथोरा माबायदि आं फंबायनिसिम सिगां साबायखर बावग्रोबाय देग्लायनि बोथोरखौथ' जोङो गाज्रि होननो हाया देग्लाय ओरैबायदि सुबिदा जि समनिफ्रायनो जोङो फोथाराव नांथाबदों बे समनिफ्रायनो जोंनो नांगौ बायदि देग्लायनि बे बोथोरा मोजाङैनो होबाय थादों आरो बे होनायजों बोथोरनि गेजेरजोंनो जों दिनैसिम नैबे जांख्रासिम जों सफैनो हादों आरो एसे थाब देग्लाय बोथोर मोजांनि थाखायनो थाबै जिखुनु आबादखौ बोखांनो हादों आबादनि माइ गायनाय खामानिखौ फोजोबनो हादों आरो हाल जांख्रा हिसाबै दिनै गोसोआ मा सानदों दाथ' जोंनि बे आबादारिनि जिथु जोङो आबादारि नालाय जों बेबायदि खेथिखौ जों थाबनो जोङो हा जुदि फोजोबनो हायो बा जोङो बे जोबनाय समाव जोङो जुदि सोरखौबा मदद खालामनो हायो
बेवहाय जोंहा गोबां गोजोननाय फैयो आरो ओमफ्राय दा हाल जांख्रा बे हाल जांख्रानि गुबै ओंथिया मा बेखौसो एसे हाल जांख्रा होननाय ओंथिया जाहैदों मा जोङो गोदो गोदाय आबै आबौनिफ्राय मिथिनाय बा नुबोनाय बायदिब्ला बे हाल जांख्रा होननाया जोङो बयबो हालखौ एवै हाबोनायखायनो हाल जांख्रा होननाय जादों जोबथा हाजोबनाय हाल एवै बेनो हाल जांख्रा हाजोबनायखायनो हाल आरो जांख्रा होननानै बुंदों आरो बेवहायनो जोङो बयबो नों फै आं फै बयबो ज' जालायनानै जोङो बे जांख्रायाव हेफाजाब होलायनानै जोंनि जिथु अखा सिजानाय थाम्फै अरजानाय बा जोङो माबा मोनसे न'खरावनो जा सोरखौबा जों रागा दुगा बुंफ्लांनाय बेफोरखौ जों नैबे दिनखालिनो जोङो गावखौनो गाव बावगारलायनानै फुरथि खालामनाय जायो आरो माने जाबोनाय माखासे जाथायफोरखौ आरोखि बावगारनो थाखाय जोबथा हाल जांख्रानि गेजेरजों बे खामानिखौ मावनाय जायो आरो बे हाल जांख्राखौ लानाय जायो आबादारिफोरनि जेरै जोङो दब्लायनैब्लाबो जोङो गामिनि रायजो राजाखौ सोर फैनो हायो खावलायलायनानै बे खामानिखौ मावनाय जायो दा बे समाव जोङो बैथिं हाल जांख्रा जाग्राया हाल जांख्रा नेमखौ फालिदों थारैनो बे हाल जांख्रा नेम फालिनाय बिथांमोनखौ जों थारैनो लोगो हमनांगोन नैबे खोथियाखौनो बे दुब्लियाव दिनै गायनानै फोजोबगोन बे जाबाय बुरा पकट गामिनि आबादारि बिथांमोननि हाल जांख्रा जानाय बे हाल जांख्रा जानाय हयथ' बे हाल जांख्रानि जोङो नुनो मोननाय बायदिब्ला हाब्रुबो फुनलायदों रंजादों माइबो गायदों बायदि नेमखान्थिखौ फालिदों हयथ' हाब्रु फुनलायनायखौ जों बे हाल जांख्रा आरो थारैनो केमेरा पार्सन बिथांखौ साखाथियाव थांनानै माबायदि हाल जांख्रा जायो बेखौ जोङो दिन्थिनो हाब्रु फुनदों मानो हाब्रु फुनखो आबै मादै नोंखौ धेमालि जादों मानो हाल जांख्रानि धेमालि जादों हाब्रुआव दुगैबाय बिखुंमानि हाब्रु फुनबाय बेनो हाल जांख्रा नामा हाल जांख्राया बिदिसो नै बिथिं देखाय आरो केमेरा बिथाङा थारैनो देखाय नैबेनो हाल जांख्रा आरो थारैनो जोंबो हाबनि हयथ' हाल जांख्राया माबायदि जायो नैबे हाल जांख्रा नै बिथिं नाय हाल जांख्रा जोंहा दिनै हाल जांख्रानि मालिक ना बे हाल जांख्रानि मालिकआ हयथ' दिनै बिराद रंजादों दा मा बुंनो सानो दा नोंथ' हाल जांख्रा खालामबाय माइबो गायखांजोब्बाय देग्लायनि माइ गायनाय बोथोराव बेसेबां नोंहा गोजोननाय मोनदों आं माने दा देग्लायनि बोथोराव माइ गायनानै जों दिनै जोबथा जाबाय जोंहा 10 बिगा गायदोंमोन दिनैनो जोबथा आरो 2 बिगा दिनै जोबनानै आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने गोजोननाय मोननानै बयखौबो लिंदों आं बिदि रंजानो थाखाय बेखिनियानो आरो गोजोननाय मोनदों माइ गायखांजोबसिगोनखाय गोजोननाय मोनदों आरो सिगांनिफ्राय बे समाव जोङो आबाद मावनो थाखाय हालौखांनायनि उनाव मै होनाय बायदि रोखोमनि खामानि मावनायखौ जों नुनो मोनो आबादारिफोरा नैबे समाव जोङो नैबे मोसौ मानै बे मोसौ मानैखौ मै बुद्रु होबाय थानायखौ नुदों बे मै बुद्रु होबाय थानायनि आदानिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानि जे दा मोसौखौ जिथु मोननै मै बुद्रु होबाय थादों बेखौ मानो जोंनो गोनां जायो बे मैखौ मानो होनो गोनां जायो बे मैखौ होनो गोनाङानो जाहैबाय जाहाथे हाया गोजौ गाहाय जाया समान लेभेलजों दै अरो बेनि थाखाय बे मैखौ होनाय जायो जोङो समान खालामनो थाखाय ओमफ्राय दा बे मैखौ बबे समाव होनाय जायो बेखौ मा समाव होनाय जायो मैखौथ' जों ओरैनो जेनेबा गिबियावनो जोङो हाखौ फार्स्ट टाइमाव एवना लाग्रोगोन एवनानै नैथि खेब एवोब्ला बे नैथि खेब एवनायनि उनाव जों मैखौ होनाय जायो सेकेन्ड बार जेनेबा एवनाय समाव बे मैखौ होयोब्ला समान जायो हाथरफ्रा गुब्रुयो बिनिखायनो बे मैखौ होनाय जायो होननाय जादों नङा होमबा दिनै नोङो बे जिथु मोसौजोंनो बांसिन आबाद मावबोदोंना दानि जुगाव ट्रेक्टरजों नों मावगासिनो आंथ' सिगांनिफ्रायनो मोसौजोंनो मावो बारु मोसौजोंनो जा हालखौ एवबाय थायो ट्रेक्टर गैया नालाय बे मोसौजोंनो आं बांसिन खेथिखौ दैखाङो आरो जेनेबा देग्लायनि बोथोरा माबायदि देग्लायनि बोथोराव आबाद मावनानै बेसेबां गोजोननाय मोनदों देग्लायनि बोथोरावथ' अखाया नांगौ बायदियानो हादों बारु हानायालाय थिग लेभेलावनो अखाया हाबाय थादों नांगौ बायदिखौनो होदों बारु बोथोरा लकडाउनफ्राव देग्लाय आबाद मावनायाव माबाफोर उसुबिदा जादों नामा लकडाउन समावथ'
जोंनि आबाद मावनायनि फारसेयावथ' जेबो उसुबिदा जायाखै मोजाङानो जादों ना? मोजाङानो जादों गोजोननाय थाबाय बिथांमोना जादोंमोन बुराबकत गामिनि आबादारि बे बुराबकत फोथाराव गोबां आबाद मावनायखौ नुदों जोङो खोथिया फुयो दा जोंनोथ' माइ गायनायाव खालि हालौबाल' जाया हालौखांनानै मै होखांनायनि उनाव जिहेथु खोथियाखौ गायो आरो खोथियाखौ फुयो बे खोथिया फुनाय माखासे जोङो नुदों बे खोथिया फुनायनि साखाथियाव थांनि माइनि खोथिया आरो बबे दुब्लियाव गायो खोथिया मा माइ बियो मा माइनि खोथिया रन्जना ना नानि नोङो फरायगासिनो बेसेयाव फरायो एबार सेकेन्ड इयार ना बे नोङो सिगांनिफ्रायनो माइ गायबाय थाखायो ना देग्लायल' गायदों गायबाय थाखायो गायनाय टाइमाव गायबाय थाखायो ना नोंसाबो न'आव आबाद मावखायो बेसे बुरजा गायो माइ 12 बिगासो जागोन 12 बिगासो गायोना गोजोननाय थाबाय बे सासे फरायसा बे फरायसायाबो बे आबादाव फैफानानै मदद होफायो बे जागोन आब'आनो दिनै खोथिया माइ गायनायनि खोथिया फुदोंना बे देग्लायनि बोथोरा माबायदि देग्लायनि बोथोरालाय मोजाङैनो सोलिगासिनो ओमफ्राय जों दा खेथिखौ मोजां मावनो सानदों नाथाय देनांसो माइ हानाय सम माबायदि जालायो गोजोननाय थाबाय दिनै जिहेथु जोङो गोबां माखासे आबादारिफोरनि सायाव फैनानै मिथिबाय देग्लायनि बोथोरा जोबोद मोजां जादों होनदों आरो देग्लाय बे बोथोराव बिथांमोना आबादारिफ्रा आबाद मावनानै गोजोननाय मोनदों साफ्रोमबो सुबुङानो देग्लायनि बोथोरनि बेलाया मोजां माखासे लकडाउन कर'ना भाइरासआ गोबां मानसिनि गेजेराव खैफोद लाबोदोंब्लाबो जिखुनु आबादारिफ्रा बेखौनो गोजोननाय मोनदों जोंनि बोथोरा आबादारिफोरखौ गोजोन होनो हादों थारैनो जोबोद गोजोननाय बाथ्रा दिनै बे समाव नोंथांमोननो बुराबकत गामिनि जाय बिथाङा दिनै आबाद जोबनायनि हाल जांख्रा बे हाल जांख्रा जानाय हाबाफारियाव हाल जांख्राखौ बोरै जायो हाल जांख्रानि नेमखान्थि आरो बर'नि गेजेराव हाल जांख्रा होनोबा बयबो मिथिगौ बे हाल जांख्रानि सायाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गोबां हायाखैब्लाबो जे हायो जिखौ मोनदों बेखौनो नोंथांमोननो फोरमायबाय बेखिनियाव नोंथांमोननो बेखिनि जिहेथु बुराबकत गामिनि बे फोथाराव फैनानै जिहेथु दैज्लांनि बोथोराव आबाद मावग्रा बिथांमोनखौ लोगो हमनानै फंनैसो बाथ्रा मिथिलायबाय जाय हाल जांख्रा जानाय हाल जांख्रामोन दिनै बे हाल जांख्रानि न'खराव जों मोनफैलायबाय बे हाल जांख्रानि रायजो राजाफोरनो आबादखौ दिनै फोजोबनायनि मुङै बिथांमोनहा रायजो राजा जाय आबाद दिनै माइ गायनो थांनाय खोथिया फुनो थांनाय हालौनो थांनाय खदाल जावनो थांनाय गोबां दिनै जोबथा हिसाबै सहाय होनो थांनाय बिथांमोननो जानाय लोंनाय मा जगार खालामदों बेनि सायाव जों एसे मिथिना लानि बेनिखायनो जों बे न'आव फैबाय नैबेनो जादों जोंनि मिसामारा जिपिनि एपि मेम्बार बिथाङाबो बिथांनि जिथु हाल जांख्रा बे हाल जांख्रायाव संनाय खावनायखौ बिथाङानो खालामबाय थादों बिनि मा ओंख्रि संखो मा मैगं संखो बिनि सायाव जों मिथिना लानो मा मैगं संखो दिनै हाल जांख्रायाव गिबियावनो फार्म 24 हेडलाइन फंबायमोननिसिम साबायखर थाबाय जोंनि बे दिनै बुराबकत गामियाव हाल जांख्रानि सोमोन्दै फंनैसो संफैफोरनायनि थाखाय आंथ' दिनै बे हाल जांख्रा न'खर माइ गायनाय थांनाय जायाखिसै ओंखाम ओंख्रि संनो होननानै न'खराव थालांबाय आंनि बिनानावनिनो न'खर ओंख्रिखौ आङो अनलाजों दाउ लकेल संबाय ओमफ्राय दा हांसोजों मुदुफुल संगासिनो बेनिफ्राय आरो माबा दाउ ब्रयलारजों बेखौ माने फ्राय एवसिगोन आरो माने गोरान बिदि एवसिगोन माने बेखिनियानो हयथ' बर'नि माखासे हारिमु थायो हयथ' माइब्रानि माथानि जुमाय सेरेब मा जगार लादों दिनै जोबथा हिसाबै दिनैथ' जोबथा हिसाबै जों गोबां आइटेम लादों माने माइब्राखौबोथ' जों बिदिनो हाल जांख्राखौ खालामगोन होननानै बेसेबा दिननिफ्रायनो संना दोननाय माइब्रानिबो दंखायो बिदिनो माथानि लोंग्राफ्रा लोंसिगोन सोरबा खर' सायो होननानै माइब्रानिखौबो लोङा नालाय जों माथानिबो होसिगोन जौ सेरेब जों गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय हारिमु हिसाबै जों दिनै बयबो माने न'खरनि आरो गामिनि रायजो राजा गासैबो माने जों ज' जानानै एसे माने जानाय लोंनाय खालामनो होननानै जों दिनै लोगोसे बे हाल जांख्राजों बयबो ज' जादों आरो माने गोजोननाय थाबाय बेनोमोन बुराबकत गामिनि दिनै हाल जांख्रा गिबिसिन हाल जांख्रा जानाय बे जांख्रा जानायनि न'खराव जों फैनानै जिखुनु दिनै माखासे जानाय लोंनायनि सायाव
हाल जांख्राबा माबायदि गोजोननाय मोनो मा जायो बेखौ जोङो नोंथांमोननो नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय बेनोमोन जोंनि दिनैनि मोनसे गोनांथार रादाबा गोजोननाय थाबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरनानै जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।